क'क्राझार सहराव सथालाल सहाना सिका शप गोदान दखान बेखेवदों। क'क्राझार सहरनि राष्ट्रीय विद्यापीठ गुदि फरायसालिनि साखाथियाव MS पार्बती स्ट'राव सिका शप गोदान दखान बेखेवदों। बे गोदानै बेखेवनाय गलायाव जाय सुबुंफोरना न'नि थिं एबा इन्जुरनि वालफ्रा गब्लंदों एबा गावदोंब्ला मोजां खालामफिननो थाखाय बे दखानाव मुवा बेसादफोरखौ मोननो हागोन। बे हाबाफारियाव सेरिकालचारनि बारग' CSD जगेश देवरिया बाहागो लाना बेखेवना होयो। बे क'क्राझारनि बे राष्ट्रभाषा विद्यापीठनि खाथियाव सिका भवन होननाय मालिका जाबाय सतेलाल चौहान। गतिके बेवहाय जेरावनाखि भारतनि सबसे पुराना 100 बोसोर जानाय बे सिका कम्पानिया मोनसे न' बां लुनायाव जिफोर समस्या बेरखाङो बेफोर समस्याफोरखौ सुस्रांनो थाखाय बेवहाय बिभिन्न प्रडाक्ट लाखिदों। आरो बे माबा सिकाया जाबाय अरिजिनेलि सुइजारलेण्ड बेस आरो बेवहाय बिसोरनि दा जोंनि इन्डियायाव मा होनदों बे कलकाताया जाबाय बिसोरनि हेड अफिस। आरो बिथांमोनहा बुंनाय मथेबा सिका कम्पानिया बुंनाय मथेबा बियो गासै पृथिबीनि 100खान देशाव बे सिका कम्पानिया सोलिदों। गतिके आं सानो बेवहाय जोंनि क'क्राझारबासि जायफोरा न' गोदान लुनाय बा गोजाम न'नि जा समस्या बेफोरखौ सुस्रांनो थाखाय नैबे क'क्राझारनि सिका भबनाव फैनानै सिका प्रडाक्टफोरखौ लानानै जुदि माबा खालामबा बाहायब्लाथाय अन्तत न'नि जि बिलाक समस्या बेरखांनाय बेखौ सुस्रांगोन होननानै आं सानो। आरो दिनै बे समावनो दिनै बेखौ जाखांफुनाय समाव दिनैनो जागायजेननाय बे सतेलाल चौहान आरो बे सिका भबननि गासिबो बे दखानखौ इयुन गोजों हास्थायनानै आरो এই सिका ভবন আৰু এই सिका প্ৰডাক্টৰ আজি যি ইয়াতে কিবা চেণ্টাৰ মুকলি হ'ল এইটোৰ মই উদূৰ ভৱিষ্যতে উজ্জ্বল কামনা কৰিছোঁ আৰু মোৰ বক্তব্য ইয়াতে সামৰিছোঁ। ধন্যবাদ। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ RC इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन।